आवदों नै आवदां बाजाराव लोगोफोर दानिसो बार बारनायजों नायलाय नै लोगोफोर मानसिफोर थाबायसननायबा मा जागौमोनथाय आवदां बाजाराव नै दखानाव बायसिनदों दखान होथ'लामोन आरो बिस्रा दखान होबाथ' बायसिन जाबायमोन आवदां बाजारनि साहा थांनाय लामा थाइजौगुरि गामिनि लामायाव बायथेदों नुबाय दा रायजोफोर बारालाय बांद्राय बाराखैमोन अब्लाबो बोरै गुखो बिलाइआबो बुरजाना लोगोफोर नै बिफाङाबो गिदिर गुदों लोगोफोर नाय बिफाङानो गुदों नै बिफाङानो ब्रुद गुदों ग्राम होनलायबाय मानसिफ्रा बागदावलायदों नै दखान मेथाइ सावग्रायाबो गेरेबजोब्बाय नै सिंफ्रा गेरेबजोब्बाय नाय नै रायजोफोर बिथांमोनहा नै ओरै बायसिन फैदों नै नुबाय दा दालायफ्रा बुरजाथार सिङा गेरेबजोब्बाय नै मेथाइ सावग्रामोन आरो नैबे मानसिफोर जिरायग्रा जाग्रा जिरायनानै नायदो नै लोगोफोर बिफाङा बेसे गिदिरमोन नुबाय दा लोगोफोर दालायाबो बुरजाथारना फिथाइबो दङ निस्थां बिफां रायजोफोर दालाय फिथाइ नुबाय दा गिदिरथारना बिफाङा रायजोफोर आवदां बाजार सेर लामा सेर थाइजौगुरि थांनाय लामायावनोमोन बिफाङा नै लखनमोननि बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोनहा बिफां गुदियाव थालाबायनाङा गारि मथरखौबो बिफां गुदि सेराव दोननाङा बिफां सायायाव खुनु दसेनो मा जागोन बेखौ रावबो मिथियाना नोंसिनिथिंजाय थांग्रा लामाया नै बिफाङा बायथेबायलै नानि बारजोंनो गुबावदोंसो गुदों नै गुदोंसो नै गुदों गिदिरथारना नै